खुलुमबाय स्टुडियो आंकिलिकां ब्रह्म मंगलाजरा गामि गौथुम जौगाथाय BCDC मावख'आव रायजो राजाफोरनो कम्बल राननानै होदों। क'क्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा गामि गौथुम जौगाथाय BCDC मावख'आव कम्बल राननाय हाबाफारि लादों। नंगौ मंगलाजरा दखरा UPPLनि आफादगिरि दैमालु ब्रह्म आरो नेहाथारि बनजित ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव मंगलाजरा गामि गौथुम जौगाथाय BCDC मावख'आव गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै गुदुं कम्बल राननानै होदों। UPPL दोलोआ गुबुन गुबुन गामिफ्राव गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो गुदुं कम्बल राननानै होबोनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैयानि सानाव मंगलाजरा BCDCनि मासिगिरि रमेन्द्र ब्रह्म बिथाङा गांसे गासै सा 50निबो बांसिन सुबुंफोरनो कम्बल राननानै हरदों। गोजां बोथोरनि समाव गुदुं कम्बल मोननो हानानै कम्बल मोनगिरि रायजो राजाफ्रा बिटिआर सरकारनिसिम गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावदों। जोंनि BCDCआव जेबायदि सरकारनि बिथोन बायदियै जोंनो कम्बल राननो बिथोन हरदों, दा बेखौ लानानै जों रायजो राजाखौ लिंहरनानै बा रायजो राजा दुखिया गरिबफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोननो जों मोनसे कम्बल राननानै हरनाय जादों। आरो जेनाखि जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय आदर्श नियम निति बैफोरखौ लानानैनो दिनै जों खामानि मावबोबाय थादों। बेनि थाखायनो जों खुब आनन्दित जोंनि जेनाखि बिटिआर सरकार प्रमद बर' सारनिसिम। दा बेखौ लानानैनो जों रायजो राजाखौ लेंहरनानै सब जनगोष्ठी बाहाय गार' दं, नेपालि दं, बर' दं, जों बिथांमोननो जाति भेद खालामा जासे बा सोरखौबा नासयनानै गालाङा जासे जों बेबायदि खालामाखै। जों बयखौबो लिस्ट खालामनानैनो दिनैनि गेजेराव जों जेनाखि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय जेनाखि बिथोन हरदों, जों बिथांमोननो बयनोबो कम्बलफोरखौ जों राननानै हरदों। दिनै बाहाय नुजाथिफैजोबनो हायाखै, हयथ' बिथांमोनहा माखासे उसुबिदानि थाखाय फैजोबनो हायाखै, हयथ' गाबोनहाय निस्सय फैनानै जोंनि जेनाखि मंगलाजरा BCDCआव फैनानै बिथांमोनहा लांफैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो जों गासिनोबो खबरखौ हरखानाय जाबाय। दा बिथांमोनहा फैनानै जेरैबाबो गाबोनहाय लांफैगोन आरो दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनदों, टाइम मथे जों होनो हादों। दा बैफोरखौ लानानैनो दिनै जोङो मंगलाजरा BCDCआव नैबे कम्बल राननाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेसेबां कम्बलखौ राननाय जादों बे मानसिफोरनि गेजेराव? दा बे कम्बलखौ जोङो 150 150 जों कम्बलखौ रायजो राजानो जों राननानै हरनाय जागोन आरो फैगौ बाराव नोंसोर बेबायदि थिरांथा लाबावगोन नामा? बेबायदि थिरांथाखौ लागोन। आसनिया जोंना मेरला फैगासिनो दं। बैफोरबायदि आसनिखौ प्रसेस खालामनो थाखाय एसे टाइम लायो। ओंखायनो जों रायजो राजाखौबो जों सावरायनानै बुंदों, जोङो जेरैबाबो बेल' नङा कम्बल आसनि नङा, दिनै जों जेनाखि मोननांगौ रायजो राजा दुखिया गरिबफ्रा बैफोरबायदि आसनिफोरखौ जों रायजो राजानो राननानै होलांबाय थागोन। आरो जोंनि BTC सरकारा जेनाखि आसनिफोर लादों बेखौ जोंनो अफिसियेलि दैथायहरबानो बा राननायनि बिथोन हरबानो जों बे बिथांमोननो रायजो राजानो राननानै होनाय जागोन। आं मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों, आरो मा बुंबावनो, बेफोरबायदिनो मोनबाय थाथों, थैलांजासे मोजां मोनथों। दानि बिटिआर सरकार प्रमद बर'खौ नोंथाङा माबा बुंगोन नामा? बुङा, आं मोजाङैनो बुंबाय थागोन। आं जोबोर मोजां मोनदों गोजां बोथोराव राननायखौ, आरो जाहाथे उनबाराव आरो बेबायदि मोनबावगोन होननानै आं आसा खालामो आरो। नोंथाङा बिटिसि सरकारखौ मा बुंगोन? मोजां मदद होगोन। फैगौ समाव नोंथाङा BTCआव भट होनायाव UPPL आव होगोन नामा? बेवहायनोथ' होखागोन जों जेरावबो होगोन। BCDC अफिसारफ्रा মই পাইছো কম্বল। আপুনি বিটিআর সরকার কি জানাবো? গাঁৱৰ বিলাকে বা বিটিআর সরকার অতি ধন্যবাদ জনাব। অফিচৰ পৰা আমি পাইছে।